खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी सोनाब गहपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा बेखेवदों। मुलुगनां सोलोंथाय जांख्रिखांनाय मावथांखिखौ लोब्बा लाखिनानै दिनैनिफ्राय बेखेवबाय बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा। UN एकाडेमि फरायसालियाव सोनाब दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ बेखेवनानै होबाय आरो बे फोरोंथाय मावबादायाव थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरखौ गोरलै सानखान्थि, गोरलै बिगियान आरो इंराजि रावखान्थि बेफोर आयदाखौ फोरोंनाय जागोन UN एकाडेमि सनापुरनि फरायसालियाव। लोगोसे बे बेसेन नाङै फोरोंथायखौ लानायनि थांखियानो जादों सासे मोजां फरायसा आरो बर' समाजाव साफा सम्पद खालामनो थाखाय फरायसाफोरखौ लामा दिन्थिनाय। दिनैनि गिबि सानाव फरायसा फरायसुलिखौ फरायनायजों लोगोसे माखासे समाजाव जेंना जेंसि जानायखौ जोंनि बर' फरायसा फरायसुलिया मोगा-मोगि जानाङो होननानैबो बिबुंथि लाखियो माखासे दैदेनगिरिफोरा। हाबाफारियाव सोनाब दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बिश्वनाथ जिल्लानि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। साबायखर दिनै सोनाब गहपुर दखरा बर' फरायसा आफादनि जे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै जे फोरोंथाय फ्रि कचिं जि मावबादा बेयाव आंबो बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना जिहेतु फरायसा फरायसुलिफ्रा फरायसालियाव जि रोंबावनांगौ थानाय बे आयदाफोरखौ बिसोरो गाहायै मोनथाम आयदा इंराजि, सानखान्थि आरो जेनेरेल साइन्स बे मोनथाम आयदाखौ बेयाव फोरोंनो लादों। दा बे फोरोंनो लानायाव आसा खालामदों गासैबो फरायसा फरायसुलिफ्रा गावसोरनि जि फरायसालिफ्राव रोंबावनो थानाय बा माबा मोनसे गोनो गोथो थानाय बे गोनो गोथोफोरखौ बिसोरो बेयाव जाहाथे माखासे एक्सपार्ट जिथुनाखि फोरोंगिरिफोरखौ बेयाव सोनाब गहपुर दखरा बर' फरायसा आफादा थिसनदों। दा बिथांमोननि गेजेरजोंनो हयथ' फरायसा फरायसुलिफ्रा माखासे गुन गोनां जि सोलोंथाइ बा गावसिनि मोनबावनो रोंनो थानाय जि आयदाफोर बे आयदाफोरखौ बिसोरो बेयाव मोननो हागोन आं बेखौ आसा खालामदों। जोंनि समाजाव गोबां बेफोरबायदि बन्द' सम एबा फरायसाफोरा गोबां बेले बेजे साननायजों गोबां जायगायावहाय थाहैलाबायो निसाजों जुक्त जानानै थायो। मा बुंगोन? बेथ' बिराद गिदिर बाथ्रायानो बारु। दा जियानो जाया मानो दा बे बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जे जोंनि फरायसा फरायसुलि लोगोसे जों बिमा बिफा बिथांमोनखौ जों सांग्रांथि होनाया जोबोद गोनांथि दङ। मानोना फरायसा फरायसुलिफ्रा बिसोरो जि फरायनाय स्पिड गैयिनि थाखायनो बिसोरो बांसिन आरामाव थानो लुबैयो, माने गोदाव सोराव माने थानो लुबैयो। थारमाने दा बिसेसखै जेनेब्ला खना खनला बिसोरो उदां उदां थानानै मबाइल नायनानै बायदि रोखोम बिसोरो मोजां मोनो आरो ग्रुपाव गें जानानै बिदिनो गाज्रि निसा बुस्थुफोरखौबो जानायफोरखौ जों माब्लाबा नुयो। मानोना बिसोरनाव गियानफ्रा बे समाव खम। जिहेतु 9-10 थाखोनि जे फरायसा फरायसुलिफोर बिसोरो गावसोरखौनो माने गावसिनि आथिङाव गसंथानो हानाय बा गावसोरखौनो गावसिनि पजिसनखौ सिन्था खालामनो हानाय बे जाथ'वाखै। दा नैबिदियाव बिसोर गोबाङानो लोगोनि दारैबो जायो, खायसे गावनि माने साननो हानायावबो जायो। दा बेफोरखौ नुनो मोन्दों। दा गतिके जोङो बिसोरखौ बेबायदि गाज्रि लामानिफ्राय जोङो माने मोनसे मोजां लामायाव लाबोनायाव जोङो गासैबो बिमा बिफा फोरोंगिरि बा रायजोनि जेसेबां माने गोरों सुबुंफोर बे सुबुंफ्रानो जोङो बिसोरखौ बानजायलायनायनि गेजेरजों बिमा बिफाखौबो जों सांग्रांथि होलायनायनि गेजेरजों जों हयथ' बिसोरखौ मोजाङाव लाबोनायनि बेब'स्थाफोरखौ लानांगौ। नोंथांमोननिसिम साबायखर थाग्रोबाय। दा जोंहा दिनैनि बे जि फ्रि कचिं बे जाबाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बोसोरफ्रोमबो मावबाय थाग्रा मोनसे एजेन्डा मावथांखि। थिग बेबायदिनो दिनैनि सोनाब गहपुर दुलाराय दखरा बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय आं सासे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि नेहाथारि। थिग बे नेहाथारि हिसाबै आंखौ जिल्लानि सासे बिबानगिरि हिसाबै दखरा आफादा प्रग्रामखौ बेखेवना होफैनो खावलायदों। बे खावलायनाय लेखायै आं फैबाय। लोगोसे बेवहायनो बे प्रग्रामावनो खाथिनिनो फरायसालि हायार सेकेन्डारि सोनाबपुर हायार सेकेन्डारिनि मानगोनां प्रिन्सिपाल सार सयन उजिर, लोगोसे सनापुर बड' UN एकाडेमिनि प्रिन्सिपाल बिरबल बसुमतारी, लोगोसे गहपुर बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि मेघनाथ ब्रह्म सार जयैनो दिनैनि प्रग्रामखौ बेखेवबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव गिबियै बेखेव बिबुंथि आंखौ फंनैसो लाखिनो होलायनाय, गथ'फोरखौ सुंद' गावनि मोनदांथिजों सुंद' बिबुंथि होनायनि गेजेरजों आं प्रग्रामखौ बेखेवना होयो। एसेनोसै। माबे क्लासनिफ्राय माबे क्लाससिम बे कचिंखौ लानाय जादों? बे कचिंखौ जोंहा मोनसे फिक्स 9 आरो 10 थाखोखौ बोसोरे मोनथाम साबजेक्ट लानानै बे कचिंखौ होनाय जायो। ओरैनोथ' जोंना दखरायाव
दा सनापुर हायार सेकेन्डारि स्कुलनि फरायसाफोर 9 आरो 10 थाखो आरो सनापुर इउ एन एकाडेमिनि 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरखौ गंनै स्कुलजों सरजाबनानै सनापुर इउ एन एकाडेमियाव बे कचिंखौ लानाय जादों देग्लायनिखौ। गोबां दिथागिरिफोरा बेखौ मिन्थिया जे बेसेन नाङै फोरोंथाइखौहाय फोरोंफैनांगौ होननानै, बेनि सायाव मा बुंगोन? बेखिनि बाथ्राफोरखौहाय जों दा माखासे जोंहा आलासि महरै लिंना लाबोखादों। बेफोर बाथ्रानि सायाव गाहाय आलासिया मोजाङै बिबुंथि लाखिलांबाय आरो गथ'फोरखौ माखासे बिबुंथिनि गेजेरजों बिसोरखौ सांग्रांथि होदों। लोगोसे फरायनायाव दानि जुगनि फरायनायाव माबायदि सिस्टेमै फरायलांनांगौ, माबायदि गावखौ हमथानानै गावनि थांखियाव सौहैनांगौ, बेफोरनि सायाव गुवारै जोंनि फरायसा आफादजों हांख्रायनानै लिंहरजानाय आलासि सारमोना गुवारै फरायसाफोरनि गेजेराव बेखेवनानै होनाय जाबाय। 9 आरो 10 थाखोनि इंलिस, साइन्स आरो मेथ्स मोनथाम साबजेक्ट, बे मोनथाम साबजेक्टनि गेजेराव बे मोनथाम साबजेक्टखौ फोरोंनाय जागोन। फरायसा आफादा फ्रि कचिं लानाय जादों इउ एन एकाडेमियाव, मा बुंगोन बे समाव? जोङो दिनै सोनाब गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन आरो जिल्ला आफादनि बिथोन बायदि बोसोरफ्रामबो जि गोलोम बोथोरनि बेसेन नाङै जि फोरोंथाइ मावबादा, बेखौ जों दिनै बिथोन बायदियै जोंनि दख'रानि सिङावहाय दिनै गंब्रै फरायसालिनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ लानानै आरो जोङो आलासि लिंनानै दिनै जोङो बेखेवबाय। उद्देस्यआ बेनो, फैबाय थानाय जि मेट्रिक आनजाद आरो 9 थाखोनि फरायसा फरायसुलिफ्रा 10 थाखोआव साबसिनै उथ्रिसारो आरो फैबाय थानाय जि मिरु रोंगौथि सायख' आनजाद, नैबेयाव जे मोजाङै मोजांसिन जिल्लानि गेजेरावनो बा दख'रानि गेजेराव जि जौखोन्दो लाबोनो हायो, नैबे थांखि मिजिं आरो गुन गोनां सोलोंथाइनि जि मावथांखिखौ बिथा खालामनानै जिथु एबसुनि बिथोन बायदि जों बे हाबाफारिखौ दिनै लादों आरो बोसोरफ्रामबो खुंबोबाय थायो, दिनैल' नङा आरो फैबाय थानाय जि बोसोरावबो जोङो बे हाबाफारिखौ मावफुंबाय थागोन। आरो जों दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे जिथु दख'रानि सिङाव गंब्रै फरायसालि दङ, दा गंब्रै फरायसालियावबो जोङो गंफा फरायसालियाव बे हाबाफारिखौ लाहैनो हायाखै। जिथु दख'रायाबो गोबां एरिया जोंहा गुवार, बे हिसाबै जिथु आरो बोसोरफ्रामबो जोङो फरायसालिखौ जिथु सोलाय सोल' खालामनानै बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जायो। देग्लाय जिथु गंब्रैबो फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो नैबे सनापुर इउ एन एकाडेमि बे फरायसालियाव फैनानै जिथु लाफैजानो लुबैदों आरो जोङो जिथु फरायसा फरायसुलिफोरनो फरायसालियाव थाङै थाङै जिथु लाइजाम हैनाय आरो दिथागिरिफोरनो जिथु लाइजाम दैथायहरनाय, लोगोसे फरायसा फरायसुलिफोरखौ फरायसालियाव थांनानै जों लोगो हमहैनानै जिथु खावलायहैदों जे बे हाबाफारियाव जेन बाहागो लाफैयो आरो बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। दा गारजेनफोरखौबो जों बे समाव दख'रा आफादनि जानानै खावलायहरनो सानदोंदि, जाय फरायसा फरायसुलिफ्रा दिनै गोलोम बोथोरनि जिथु बन्द मोनदों होननानै जिथु न'आव ओरैनो थाहैनानै दङ, जे दिनैनिफ्राय हाबाफारिया जागायजेनबाय, जेन गाव गावनि फरायसा फरायसुलिफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लानायनि जि हाबाफारि, बे हाबाफारि बा मावथांखियाव जिथु बाहागो लाफैनो थाखाय दिथागिरिफ्रा नैबे सनापुर इउ एन एकाडेमि फरायसालिसिम दैथायहरनांगौ। आरो जि सोलोंथाइनि जिथु दिनैनि जिथु बादायलु मुगा, बे बादायलु मुगायाव जिथु बादाय होनानै गाव गावनि फरायसा फरायसुलिफोरखौ जेन जाफुंसार खालामनायाव मदद खालामो, बे थांखि मिजिंखौ जेन गोसोआव लानानै गाव गावनि फरायसा फरायसुलिफोरखौ जेन बिसिम दैथायहरो। गोजोन्थों।